फैगौ जितु एमपि इलेक्सन मंगलदै लकसभायाव जिहेतु बिपिएफनिफ्रायबो गेलेनाय जासिगोन बेफोरखौ नायोब्ला बिपिएफआ देरहागोन जोंनि केरेक्टारा खामानि मावनायनि केरेक्टारा आलादा बिसोरनि खामानि मावनायनि केरेक्टारा आलादा आरो बिसोर बे स्टाइलाव खामानि मावबाय थायोबा बिसोर देरहाया 2025आव जितु बिटिसि इलेक्सन जागोन बेहाय देरहाया जोंनि देरहानाया 100% सियर जानानै दं आरो जोङो जोंनि सुक्ति मथे बिटिसि सुक्ति मथे जोङो फ्राय इमप्लिमेन्ट जाजोब्बाय जोंना अदालगुरियाव फैनानै मिटिं खालामनो मोननानै पार्टि वार्कारफोरजों एखेलगे मिटिं खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं जिखिनि नुदों जोंनि पार्टि वार्कारफ्रा गासिबो थिगैनो दङ सेन्ट्रेल लिडार हक डिस्ट्रिक्ट लिडार हक ब्लक लिडार हक बा प्राइमारि लिडार हक खुब मोजां आरो आं आसा खालामदों फैगौ जितु एमपि इलेक्सन मंगलदै लकसभायाव जिहेतु बिपिएफनिफ्रायबो गेलेनाय जासिगोन बेफोरखौ नायोब्ला बिपिएफआ देरहागोन बे जाहैबाय ओमफ्राय क'क्राझार लकसभा मोनसे मथथे जोङो बिपिएफआ क'क्राझार आरो मंगलदैयाव केन्डिडेट होगोन एमपि इलेक्सननि थाखाय जोङो एप्रिलनिफ्राय फिल्डआव ओंखारगोन जोङो दा ब्लक हाबगोन नागिरदों डिस्ट्रिक्ट वाइज आरो ब्लक वाइज जों मिटिं खालामगोन बेनि उनाव जोंनि माबाया पिक्सारा क्लियार जोङो एक्सुवेलि 15 बोसोरानो जोंनि टाइमा 2 बोसोरा ओरैनो मा होनो बेखौ 2 बोसोरा माबा मोन्दों जोङो एडहक माने जास्ट बिटिसिखौ थिग थाक खालामनो थाखाय 2 बोसोर जोंनो जास्ट नमिनेटेड एमसिएलए होनानै जोङो खामानि मावनो मोनदों बिटिसिनि किसुमान अफिस बा किसुमान खामानि दंमोन बेखौ थिग थाक खालामगोन थाखाय बिनि उनाव फार्स्टआव इलेक्सन जादों फार्स्टनिफ्राय 15 बोसोर 20सिम जों दङमोन 20सिम बे 15 बोसोराव जों बहुद खामानि मावदों जोंनि खामानि मावनाया ओरै जोंनि केरेक्टारा खामानि मावनायनि केरेक्टारा आलादा बिसोरनि खामानि मावनायनि केरेक्टारा आलादा आरो बिसोर बे स्टाइलाव खामानि मावबाय थायोबा बिसोर देरहाया 2025आव जितु बिटिसि इलेक्सन जागोन बेहाय देरहाया जोंनि देरहानाया 100% सियर जानानै दं आरो जोङो जोंनि सुक्ति मथे बिटिसि सुक्ति मथे जोङो फ्राय इमप्लिमेन्ट जाजोब्बाय जोंना एयारपर्ट बिदोंमोन जोङो एयारपर्टखौ बानायनो हाबाय एयारपर्टआ चालु जाबाय नोङो गुवाहाटी रुपसि केलकाता बे कमिउनिकेट जाबाय दैलि दङ फ्लाइटआ इन्डिग'बो दङ एयार इन्डियाबो दङ मथथे खारो दा ओमफ्राय जोंना जाथाराखै होनना बुङोब्ला कार्बि आंलंनि बर'फोरखौ जोङो दाबो एसटिकरन खालामनो हायाखै 15 बोसोरनि गेजेराव खिन्थु आंहा आसा दङ बेखौ मोनसे समाव जों जाहोहैनो हागोन आरो बियो जोंनि जेनेन्दोंमोन आरो मोनसेया जाहैबाय इन्ड' भुटान नेशनेल हाइवे बियो सुक्तियाव गैया खिन्थु जोंजों खुगाजों खुगा रायलायनायाव जोङो बेखौ भारत सरकारखौ एग्रिड खालामहोनो हादों आरो सार्भेबो जादों सार्भेया प्राय कमप्लिटआनो जाबाय खिन्थु फाइनाल स्टेजाव फैयाखै इन्ड' भुटान नेशनेल हाइवे बे मोनसे दंबावो आरो जोंना निउ बङाइगावनिफ्राय भुटानाव थांनाय गेलेमफु थांनाय बेवहाय रेलवे ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय गेलेमफु थांनाय रेलवे ओमफ्राय नैबे रङियानिफ्राय ओजों सानदुप जंखार रेलवे बेफोर जोंनि रायलायनायाव जानाय आन्डारस्टेन्डिं बुझाबुझि बेफोरो सार्भे जागासिनो दं दा बेफोरखौ नोंसोरो ओरैनो जादों साननानै लानो नाङा बियो अटल बिहारि बाजपेयी दाङ'रिया जेब्ला प्राइम मिनिस्टारमोन भारतनि बे समाव जाजोबनाय रिटेन गैया खिन्थु बियो बिराद मोजां आल'सनानि गेजेरजों बे सार्भे जादों रङियानिफ्राय सानदुप जंखार बे रेलवे बे सार्भे जागासिनो दं नोंसोर मिथियाखै ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय गेलेमफु भुटान बेबो सार्भे जागासिनो दं जागोन 5 बोसोर 10 बोसोर उनाव बेफोरो खामानिया आराम्भ जानो हासिगौ ओमफ्राय जों मावनो हायिया बेफोर आरोखि बेफोर थालांबाय आरो जागोन बेबो कार्बि आंलंनि थाबाय सुक्ति हिसाबै जोंना बेफोरल' आरो जों जुदि सरकाराव फैयोब्ला नेक्स्टआव अदालगुरियाव मोनसे बड'लेण्ड इउनिभारसिटि केम्पास जागोन बेखौ सिन्था खालामनांगौ गैया आरो अदालगुरियाव जोंहा गोदोनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो एग्रिकालसार कलेजनि गोनांथि दं होननानै अदालगुरियाव बुंदों जों 15 बोसोराव हायाखै बेखौ जों खालामगोन जोङो मेडिकेल खालामबाय जोङो इन्जिनियारिं कलेज खालामबाय CIT खालामबाय मा खालामदों मा खालामाखै जोंलाय लामानिफ्राय आराम्भ खालामनानै बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया अथ'थ' जोङो
जोङो बहुद सेस्थायाव दङ दाबो